बिमा गामसायालाय गामसाया नों दिनै हराव खरसा लानाया ए फाग्लिया सौखि सिङावसो खोख्लैनानै दोनदों फाग्लि लान्जाय गैयै सैमा फाख्रिया बेरेफुंजानि मालायनि न'नि सिथ्लानि दाउखि सोलायबाय बे फाग्लि सैमा फाख्रिया बिफानि बिसिया सोरांबाथाय मालायनि न'आव थाङै थाङै खोथा बाथ्रा सावरायग्रा बे सालिजारा बिमायानो बिदि खालामो नालाय ब्रा फाग्लि बारदावलिया दाबो मोना नामा ब्रा मोनसेलै फैदो बैनो मारै सानफ्रामबो इसे खस्थ' मा खालामनो लिंबोबाय थायो बे फाग्ला लेंग्राया मोनबाय नैबेनो फैदोल' नुदो माबार सिख्लायावनो मालायनि माबा सुमफ्राम बिफां माबा नारें बिफां गाखोगारखायनो मोजां नङा गन्था हिनजावा ओइ रोनावनाय हिनजाव हामा सुमफ्राम बिफां नारें बिफां जाबाय थाखोब्रा आदा नोंनाबाथाय बिदिनोलै हारसिं दावरावानो जोबा बाजै गैया बाजैया ए फाग्लाफ्रा माथो फुंजानि फैथारबायबालाय होद नोमबाजैखौ एसे दुम दाखाल बानायदां फै जिराय फै मा जाखोब्रा सालाफ्रा मेगन नुनायखाय दुगाथारलै आंबो नुनाय मोनबा दुगा जानो हागौमोन थोद फै होद अबे हाग्राजों लेबोखोब्रा हाग्रा न'आवलै फाग्ला थुलुसि ए थुलुसिबा होनबा खुलुमनांगौसो ना फै बायमोन बाव जिराय फै सियारबो गैयालै लोंबाथाय लोमबाजैखौ रागा रोंबाथाय देख्रुबफ्लांजोबो फैलै खाना थाबनो बेयावनो जिरायफैदो दे आइदै बेलाय बे फाग्ला खानाया जालायबाय जेरावबो मान सनमानखौनो दोनलालै बे आंखौ दे फै फाग्ला सिखा मा खस्थ' होयोब्रा नोंसोरलाय आंखौलाय ओंखायनो फैया ओंखारथारदोंमोन आङो जेथु बे फाग्ला लेंग्रायानो खिन्थु लेंग्रा बिगुर नों आंखौ सानफ्रामबो खस्थ' होयोलै दाख्लैबो लामायाव सिख्लाफोरनो सोबादोंना आंखौ आरो हान्थुजों मोनसे जायगायाव होनायाथ' दाबो सागाबावासो आंना आं नङालै खाना फंबाय ओरैसो सरि आदा खंगा बेलाय बे फाग्ला नोंनि दायावसो जादों दा नों मालाय एफा मोजां फैबाय थानाय सिख्लाफोरनो सौग्रावहैनानै मालायनि पारमानेन्ट जायगायाव सौग्रावहैबाय नोङो बेथ' होजाखागोन होमबाबो बांद्रायना नोंना एसे ओमफ्राय आदा एफा फुङाव मा खामानिनि थाखाय लेंहरखो जोंखौलाय खामानियाथ' एसे गिदिरानोमोन होद मा खामानिब्रा आदा खंगा बांद्राय गिदिर खामानिखौ दा होलै नै जाम्बाफोरलाय खोमाया ओरै हरलाय बे दानि चेयारमेन गोदानाव माबि सौफैसो गारदोंनो बेखौ एसे सुलुग लायनांगौ थांनानै ए बिदिसो आरो माथो नङाबा माथोब्रा आदा खंगा नोंबो थिग खोथाखौनो सानदों जोंहाबो जोंनि थाखाय सुबिदा नागिरना लायनांगौ होद आदा आं गिलायलाङोलै चेयारमेनाव थांनो माथो बिसिना सैमायाबो गिदिरथार नालाय आं हरजां गिलायलाङोना एसे नङा फंबाय गिनाङा आं दं ए थ' बिदिबा दानो नङाबा दा बिगुरखौ लोगो मोननाय नङा ओरैनोबा न'आवनो थाथारखाया थौदो होमबालाय लावथियालाय रब्रा आइदै बोरो नै हमदो ए थौदो होमबालाय बाबा ओइ बाबालै हा मा जाखो बाबा नै माथो खाथियाव दङलाय दा नामा फैबा बे सैमा खाग्रा जिन्जिरजों खाना दोन फिसा सालायखौ मोनायाव होखायथारनां आं ओरै लायग्रोनो थाथा न'आवनो जागोन बाबा आइ एम हियार नो टेनसन माबाबा खोथा गैयालै आंजों फैदो बायमोन दा लोगो मोननाय नङालै बिगुरखौ दाबो मोना नामा ब्रा आथिं रुबोजोबलाय लांबाय मोनसे फै ओंखामबो उखैबाय खिन्थु आदा जों रायलायग्रोआलै नों रायलायग्रोनांगोन बेफोरखौ आं दंब्रा फै नोंसोर फैल'ना थाब होनखाबाय र'लै र' नोंबो फै जालाय लांला गावफ्रा न'आवसो दंना गैयाब्रा नैबे नुहुरनायानो ए बेनो
थाब थ'दोलै आदा जाला ओरैनो बाथिङा फैदो नै मोनबाय खिन्थु खंगा आदा आंनि मेगनखौ फाहामनांगौआ नोंनि आखायाव एसेलै जागोनब्रा खाना फंबाय मा थाइसेल' थाइनैखौनो फाहामना होगोन आं चेयारमेन बाबुनाव बिनानै दे आदा नोंनि सायावनोसै साला खानाना सिख्लाफोर नायनो जासिलायो आंहा नायनो लुबैनाया जालाना फैदो ओरैनोबा दासो मोजां उजिगासिनो दं दे, सिख्लाफ्रा ओइ नोंसोर सिरिसि थालै सार सिखाव ओइ सार गैयागोनदि न'आवनो ओइ सार गैया होनदां फैदो सिरि फैदो माथो सिरि ओइ सार ओइ हिनजाव ओइ सार सोरखौबा स्लाबनानै दंफैयो नामाब्रा सारालाय जानोबो हागौलै माथो थिग ओइ सार हाब सोर जावलियाफोर गाबज्रिफैखोब्रा अरे उठो उठो कितना समय दंजा दिन दंजा आयु माबा थंसा थंसिसो बुंबायलै हनै खाना लेंग्रा होद बेनोसो नागिरबाय नामाब्रा थांनोसो थिननांगोनलै बर'नि रायलायलै सार बर'नि जों गुबुन भाषा बुजिथारा दे बे गाहायावनो जिरलाबायदो जायोलै सार जोंना गोजौआव जिरायबाबो बेनो गाहायाव जिरायबाबो बेनो एखे फैदो जिरायनोसै अबाव जिरायनांगौ जाखोब्रा गावस्रा नुयो नालाय सालाफ्रा आइदै सालाफ्रा गावसोर खाना जाबासो बुजिगोन बिसोर र' देलै खाना भाइ जेबो नङा बेफोर आया सारखौसो खिथु खालामफ्लांबाय ओइ खानानि बजिरोदोलै निबाव होद बोथ्रोदबाय थायोल'लै नोंसोर देलै सिखार आइदै जाबाय औ जाबाय मा मोनफैलाखै नोंसोरलाय सम गैया बोथोर गैयालाय चेयारमेनाव फैनो टाइम बोथोर नांलायगौ आरो दिनैसो मिथिथारबायलां दे माखौ लाना फैनो नामाय खबर मानि सार जोंनोबो खाना लेंग्रा खंगाफोरनि सुबिदा नागिरना होदोब्रा सार नङा होमबा खाना फंबाय औ जोंहाबो माबा मोनसे मोननांगोन ना नोंसोरनि थाखायलाय मा सुबिदा थांनांगौ जाखोब्रा आरो आं चेयारमेन मानसियालाय नोंसोर मा सुबिदा होनो हानोरा आं हानाय नङालै जों मानसि नङा आरो होनबा जोंनो जेबो सुबिदा खालामना होनो हालायै होमब्लालाय सार जोंनो जेबो सुबिदा खालामनानै होनो हायाब्ला बे गामिनि फिसा फिसौ सेंसन सफैनायखौनो हगारनानै होथारदोलै सार जों बेखौनो मावनानै जाथारसै औ जायोथ' मा सिंसन मारै सिंसन आंलाय नोंसोर मा सिंसन होलाबायनांगौसै गैया मा रोंगौ नोंसोरलाय नोंसोरनि थाखाय जेबो सिंसन गैया नांगौबाल' जों जाम्बा जाम्बिखौ नागिरो नङा होमबा नोंसोर नाङाबाथाय जोंखौ नायस'ना दासो मिथिबाय जों बिसिनि गुड निउसखौ गुड नङालै आदा गुड मानि मोजांसो होननाय जायो बेटसो बेट मानि गाज्रिखौ होनो आं खानाजोंसो हायालै माथो दाद बिगुर नों सिरिथा मा रोंगौ नोंलाय आंसो उल्था उल्था बुंनो फैदों नामा नोंलाय बावलाय एबिसिडि सिनाय रोङि मानसियासो रागा जोंबायबो आरो ओरैनो होननायखौनो बिदिनोलै फंबायमोन बिसोरो गावसिनि नांगौबा सोरबा थाबायनो हायै सोरबा थांनो हायैफोरखौ गामि हाबै स्करपिय' बलेर'जों लायनानै हारम'नियाम केसिय'फोरबायदि सुनो रोंगौ बिगुरफ्रा नोंहाबो माथो ओमफ्राय खाना नोंथां मा गारिजों लायनानै बथुआ मोनलाय बिसोर नोंखौ जानोलै मा गारि मोनथाय आंबो मोजां मिथिया माबा जिरायनाया लिबु मोनलायलायथारदों आरो गरमाबो थान्दा मोनलायलायदों बेहाय बे सारा लांदोंना आंखौ मा सैमा फाग्ला दै रोगाबाय थागोन नोंसोरलाय आंनि न'आव फैनानैलाय जोंखौ होनबा आथिंजोंबो नोंसोर रोजोबबाय आरो सार जिखुनु जाया बे दानि मासाव आहाथ' फैसा मोनो बेखौनो खालामनानै होदोंमोन सार बुरुंदय ना बुरुंदय बेखौ बेखौलाय हिनजाव मानसिफोरासो मोनो हौवा मानसिफोरालाय बोरै मोननांगौ जाखो गासिबो सुबिदाखौ हिनजावफोरनोसो होजोबसै नामा सरकारा जों हौवा मानसिफोरखौ नांथारला नामा होमबालाय हौवा मानसिफोरखौ जायगा दाबसेयाव ज' दोननानै हागा एवस्रांनाय बायदि एवस्रांथोंसै नोंसोर दा थांनो हासिगौ
आंना मोनसे गोनां खामानि दङ नोंसोरजों टाइम पास खालामनो आंहा सम गैया खामानिया जोंहाबो दंलै सार जोंबो खामानि गारनानै फैनाय उल्था मोजां जायोबा खिन्थु मानिनाय नङा हिनजावफोरनोबा नांगौखिनिफोरखौ होनो हायोलै सालाफ्रा जों हौवा मानसिनोबा होनो हाया आलाफ्रा थाखा फैसानि मानसि जाबा हिनजावनिबो दान्दा जायोलै मिथिबाय नङा माथोब्रा नोङाबा माथोब्रा साला ओंखायनो दाबो हिनजाव लाङाखै बियो साला हिनजावखौ मोना मा मिथिगौलै ओइ मा होनदों गेट आउट मा होनो गेट पेलाय गेटाउट मानि थांनो थिननाय जादोंलै आदा ए बिदिसो बुङो आरो बियो र' नागारा आंबो खोमानोसै होदोलै खोमानोसै ना होदो र' yes I get out you get out या you are pussycat man Yeah. pussycat man is non-cow animal या after election time not come from my jamba jambi village yes because I lower Yeah. cow by 2 you are bolero plus no one change salah या 예 릭서스 부르는 너는 술 가고 라나 아까 술 가고 좀 주나 aduh ayo